खुलुमबाय स्टुडियोआव आं आमिना सरगियारि दिनै सराइबिलाव एनडिएफबि नि थैजानाय नखरफोरनि मोननांगौ दाबिफोरखौ थाबैनो मोननांगौनि थाखाय सावरायमेल खुंदों। दिनै गसाइगाव जिल्लानि सराइबिल नब्लाङाव एनडिएफबि थैजानाय नखरफोरनि मोननांगौ दाबिफोरखौ थाबैनो मोननो थाखाय सावरायमेल खुंनाय जायो। एनडिएफबिफोरनि मोननांगौ दाबिफोरखौ थाबैनो होनो थाखाय एनडिएफबि थैजानाय नखरनि सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों बिटिआर आरो आसाम सरकारनिसिम खावलायहरदों। आं गसा खोरौ प्रश्न सोंनाथमोन प्रमद बर' सारनाङाय एबां दिनै पिरेंनि दुखु खस्थ' साइफाव नि मियो सिमोन्दैयाव बलमजरा जोगि आं धन माया राबा बागा उजोगाय एबां दिनै पिरें सिमोन्दै दिनैनि दुखु खस्थ'नि गसन थाखा फैसा मासनि बिचार साइटिनियो थि पर्यन्त लावचा आदां गोमोन इ दुखुआ प्रमद बर' नाङायनि खावलायनि सायाव जेनेबा इ थाखा फैसा मामोरन मासा आरो लावा हासैमोन जाते दया गासेया उनिगम आं बिनिति गासेया जाते सा जंलाय मनि खस्थ' दुखु साइदङ जाते चैया आरो हासा नि मिदा एफां बसरे प्रिन्सि मोनलैयाव तेबनानि थाखा फैसानि खबरन तंजा आथां गोमोन अनि प्रमद बर'नि साप्लागायनि लौमोन सेपा जेतेबान मामारन किसा लावा बिचारन सा जंलाय मोनहे दुखु खस्थ' कामला खोम हजर खोम तरै मनि साइता निङे तंचा गसनन अवस्था बेना गाना गरिब दुखि अवस्थाय पाकता सालायमोन जंलायमोन सादोबा लेखा थोरों मानचा आरा फरायि लाव मानचानि बेना गाना गरिब माराब दुखु माराबनि जाते निङो हासैमोन चैया आरो हासा इयन आं खावलाया प्रमद बर' सारनाङाय जातेबा आं गसक अनि खोरुबाङा जुदि भुल साइरन आङो खमा गासेयो प्रमद बर' सार नोंथांमोना मा खारननि थाखाय प्रेस मिट खालामनो थांखि लादों? जोंनि प्रेस मिट खालामनो थांखि लानायनि मुल खारना जादों जोंहा जे थांनाय एनडिएफबिनि सोमावसारनायाव बड'लेण्ड डिमान्डनि जुनै जे जोंनि फिसाफोर मुंख्लं जालांदों जोंनि फंबायफोर मुंख्लं जालांदों जोंनि बिनानावफोर मुंख्लं जालांदों दा बे मुंख्लं जानायजों लोगोसे जोंहा बिटिआर मोनसे सुक्ति जादों बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय जोंहा पलिटिकेलि आरो भारतनि गणतन्त्र हिसाबै जोंहा इलेक्शन गेलेनानै मोनसे सरकार दानाय जाबाय बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारावहाय जोंहा जे इस्यु बिटिआरनि जे दफा मथे जोंहा इस्यु जोंहा मोननांगौ बे मुंख्लंफोरनि एक्स ग्रेसिया बे एक्स ग्रेसियाखौ दिनैसिमबो जोङो मोननाय जायाखै जे मुंख्लं जानाय नखरफोरा रावबो मोननाय जायाखै मानो होनना बुङोबा जोङो बेखौ सरकारनि सायावहाय जोङो सोनारो दासिमबो जोङो मोननाय जायाखै मानो होनना बुङोबा बे मुंख्लं नखरफ्रा जोबोद खस्थ' मोननानै दङ मानो होनना बुङोबा दिनैसिमाव सोरनिबा नखराव नखर खुंनो जुनै जेबो राहा गैया गथ' गथाय ओरैनो देरलांगासिनो दङ बिथांमोना बे मुंख्लं जानाय नखरफ्रा स्कुलावहाय गावसोरनि गथ'फोरखौ फोरोंनांगौ बे फोरोंनांगौनि जुनैबो दिनैसिम जेबो राहा गैयै गुबुंले जानानै दङ बेनिखायनो जोङो खावलायो जे बिटिआरनि जे दफा मथे जोंहा एक्स ग्रेसिया जे मुंख्लं बड'लेण्ड फाइटारफोरनि जुनै 5 लाख रां एक्स ग्रेसिया होनांगौ बे एक्स ग्रेसियाखौहाय जेन'बा सरकारा गोख्रैनो बिटिआर सरकारा गोख्रैनो होयो आरो आसाम सरकारनावबो जोङो खावलायो जे आसाम सरकाराबो बेखौहाय गोख्रैनो होयो आरो लोगोसे बे मुंख्लं जानाय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय साफ्रोमनोबो नखरावहाय साफा साख्रि होयो साख्रियाव थिसनो बेनि थाखाय जोङो दिनैहाय बे प्रेस मिटनि जुरै जोङो खावलायनाय थाबाय। गिबियावनो आंनि खुलुमनाय रायजो राजानिसिम मोनसे फोसावहरनाय जोंनि गसाइगाव मार्टियास फेमिलिनिफ्राय आं बेखौनो बुंहरनाय जादों आरो गसाइगाव मार्टियास फेमिलिनि नेहाथारि जानानै आङो नैबे मोनसे खोथाखौल' फोसावनो सानदों जोङो दिनै थांनाय 2021 4 थारिख 12आवहाय बे आफादखौ दानाय जादों
मार्टियासनि फेमिलिनिफ्राय आं गाहाय नेहाथारि जानानै बेखौनो बुंहरनो सानदों प्रमद बर' बिथां बिटिआरनि चिफ सारनिसिम जोंनि बे बिटिआर ओनसोलनि मार्टियास फेमिलिफ्रा दिनै बिसिबांबा जारला खस्थ'आव दङ थाखा फैसा होनो होननानै खोथा होननायखौ दासिमबो होनाय जायाखै बिनि थाखायनो बे आफादखौ जोनोम होनानै जों दाफुंनानै लानाय जाबाय दा बिनि थाखायनो जोङो दिनै बयबो रायजो राजाखौ लानानैहाय बे मबाइलनि जरायै मबाइलनि ससियेल मिडियाजों जों मोनथिहरनो सानदों जाहाथे जोंनि बै थैनाय न'खरफोरनि फैसा रां जा जिखिनि मोननांगौ आरो न'खर न'खर बिटिआर सुक्तियाव होनाय बायदि गावसोर सुक्तियाव होनाय बायदि बे न'खरै साख्रि एफा एनै फर ग्रेडबाबो माबाबो मावना जानो थाखाय बेफोरबायदि जाहोननि थाखायनो जोङो नैबे आफादखौ दानाय जाबाय आरो दानानै दिनै जोङो बेखौनो जोङो खावलायनाय जाबाय बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'नाव दिनै उननि परिबेसआव बे आफादा बेसे दिन थागोन आरो बेसेबां थांलांनांगौ जों बेखौ सिद्धान्त लाथ'वाखै जों दा खावलायना हरनायसो जादों आरो बेखौ दाजेननायसो जादों ओंखायनो अननानै थाबैनो बे जेखौ मोननांगौ जोंनि बे अनसुंथाइफोरखौहाय जोंनि बे गोरिब मुंख्लंफोरनि थाखाय थैनानै थांनाय बे फंबाय बिदा आइ आफाफोरनो थाबैनो नैबे 15 तारिखनि गेजेरावनो जोंनो जाखिनि जायो जों बेखौ सारजों रायलायनायनि थाखाय सिद्धान्त लागोन आरो मेम'रेन्डामबो होगोन बेखौनो आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबथ'नाय जाबाय। खुलुमबाय दिनै जोङो मार्टियासनि एनडिबि मार्टियासनि फेमिलि हिसाबै जोङो दिनै मोनसे नैबे सराइबिल कमिटि हलाव जोङो एसे एनडिबि मार्टियास फेमिलिनि ज' जानानै जोङो मोनसे सावरायदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे सरखारनिसिम जोङो खावलायहरदों खावलायहरनाया बेनो जेरैबायदि 2020 जानुवारि 27आव जे मोनसे जोंहा सुक्ति जादोंमोन आरो बे सुक्तियाव दिनै एनडिबि मार्टियासफोरनि फार्स्ट दफायावनो जेरै 5 लाख थाखा होनांगौ होननानै आरो साख्रि होनांगौ होननानै सरकारा बुंदोंमोन दा बेनिखायनो सरकारनिसिम दिनै बेखौनो जोङो खावलायहरनो जोङो बेवहाय ज' जानानै जों सावरायदों जोंनि खावलायनाया बेनो दिनै जोङो गासै एनडिबिनि जे मार्टियास न'खरफ्रा ज' जानानै जोङो दिनै सरकारखौ खावलायगोन जेरै जोंनि बिटिसि चिफ प्रमद सार लोगोसे गबिन्द सार लोगोसे फेरेंगा सार आरो लोगोसे जोंनि आसाम स्टेटनि हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोननिसिम जोङो दिनै बे मार्टियास फेमिलिनि ज' जानानै दिनै बिथांमोननिसिम गंलायै गुरैयै जोङो खावलायहरनाय जादों जोंनि खावलायहरनाया बेनो जोंनि जे मोनथाय जे एनडिबि मुंख्लं न'खरफ्राव जे दफायाव होजादोंमोन बे दफायाव होजानाय बादि बे 5 लाख थाखाखौ गोख्रै होनो थाखाय सरकारनिसिम जोङो खावलायहरदों आरो लोगोसे एनडिबि मुंख्लं न'खराव जे साफा साफा साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन दा बे साख्रिखौ जेरै जोंनो 4 ग्रेड 3 ग्रेडब्लाबो जोङो मुंख्लं जानाय न'खराव साफा साफा साख्रिखौ जोंनो थाबैनो होनो थाखाय प्रमद सार गबिन्द सार फेरेंगा सार आरो हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जोङो गंलायै मोनफ्रोमबो एनडिबि न'खरनि फेमिलि जानानै दिनै सरकारनिसिम खावलायहरबाय जाहाथे जोंनि बे खावलायनायनि मादियै जाहाथे सरकारा थाबैनो जोंनो जोंनि मोनथायफोरखौहाय होयो बेनि थाखाय सरकारनिसिम गंलायै खावलायहरनाय थाबाय।